थांदो बाल नङाबा बे क्लिअपेट्राया आंनि खिथुआव ना बे अरखि खान्दाखौ सोनानै हरगोन नोंहा दायखौनो बिदि मावनानै लादोंबा माबे खिथुनि दाय मावनानै लादोंहाय बाल आङो मा खिथुनि दाय मावदों जेबो खिथुनि दाय मावाखै मिथिबाय हाफ आंखौ गाज्रिब्लां नों आंखौ मोनदों होननानै जात जात बुंलाबाय थाना मिथिबायना आं क्लिअपेट्राखौ जेबो दाय मावाखै आरो क्लिअपेट्रायाबो आंखौ बुंनो जेबो मोन्थाय गैया ओइ मोजां नुथारदों माथो देलाय खेबसे खालामबावलाय जि मोजां नुदों नोम्फा खरदों नोमानै खरदों नोमबावदों नोमबायदों नोंहासो मेगना देलाय जालायथारदों दा बेनिखायनोथ' बुंदों आं देलाय खेबसे एक्टिंखौ खालामबावलाय खुगा गाज्रि ओंखारगोन आंना दानो मिथिबायना हाफांखौ गाज्रिब्लां खैफोदनि समाव नोंखौ आङो लोगो लानायखाय नोंहा खर'आनो बारा जादों नामा खर'आनो देद्रायदों आंजों लोगोसे पुलिस थानायाव थौ नङाबा नारजि बुदांखौ लानानै थांगोन मा जादों हनै नोंना हिनजावा गावबो हेफाजाब होआ नोंखौबो हेफाजाब होनो होआ बायदि थारबायलाय हाफाङा नोंसोर हिनजावफोरनि गेजेराव आं हाबालै हाफां नों आंजों पुलिस थानायाव थांफायाबा नोंहा देनां बुरै जाबा नोंहा गन्थङाव एम्फौ बिदै दैगोन खोमायाव एम्फौ बिदै दैगोन आरो फानफियावालि जानानै नों दै मोननाय नङा दै गांबाबो नों मोनलोंनाय नङा है बारा होनबाय थानाङा बेवहाय जोमग्रा लाना फैनि आं आयौ बाला थगायफ्ला मोनमारबाय आरो नुबाय थगायनाय खोथाबा मा एसे मोजां रज'यो सैथो बाथ्रा बुंनायमोनब्ला आंखौ हेफाजाब होगौमोन क्लिअपेट्रानि बथलखौ बुख्रुबजोब्बाय आं होननानै बुंबा आंखौ हेफाजाब होगोन बालावबो हेफाजाब होआ सैथो बाथ्राया बाला दाना रज'नोनो नागिरला बेनिखायनो थगायबाय थानांगौ जायो बाला जियानो जादोला क्लिअपेट्राखौ आं लासैनो एन्जर सिखाया अरनाय बायदि ग्रेट अरगोन आं बेखौ आंनि फिसाजोखौ दुम्मा बिदा होनायखौ आं गाया माथो बालनि आरो नायगिरि लोगो नोंथांमोननि भिडिअ'आ गुसुं लाबोनायनि थाखाय आंबो बिराद लाजिदों बाला लाजिनानै दै गिलाससेयावनो थ्रोब हाबनानै थानो गोसो जालायदों मानो होनोबा खोथा होनाय मथे बालनि लाबोनोबो हाया बालनोबो हाया बोरै जालांखोथाय इसेबां इन्टारेस्ट जाफुनाय समावसो अब्लाबो नोंथांमोननि सायाव गुसुंबाबो लाबोगोन बालआ नोंसोरखौ जेरावबो खारनो नाङा मिथिबायना बालनि होमबालाय नायदो सोनाफ्रा इलायबाथ' अमा लाजायासै नोंसोरखौ हौवाफोरखौ सेंग्राफोरखौसो खुदुंमोन आं दिनै ओइ रुमबां एक्ट्रेस नोंनि बयफ्रेन्डआ मा पात्ता मोनोब्रा जों हाबा जाखांनाय एसे बोरायदब मानसिखौलाय नों फिल्म शुटिंआव दं होननानै बुंदोब्रा ओमफ्राय सानैजों जोंहा कफि लोंहैनोसै अबेसे नों आंनि क्वार्टारावबो फैनो हागोन रुमबां मानो होननानै बुङोब्ला आंनि गोसोआ आंनि गारनाय बिराद रानखांदों मा लागाव हांग्रि मोन्दैयासो खोनालायबाय नामाब्रा नोंथां जेबो नङा थाबैनो मिटिंखौ खालामगोन दे जेबो नङा नों बेफोरखौ सिन्था खालामनाङा नोंथां मा बुंदों सार माने आङो लिसन केयारफुली I also want to meet you very badly, but right now I can't talk with you, okay? Call you later. Belai. Right now I can't talk with you, huh? Right now I can't talk with you later. Who's this? Who's this? What is this? Romance or peace? I asking you, who's this? Who's you talking you? Who is woman, girl? Your lover, huh? Your lover? मा लबार बेलाय हाल्ला दाना इंलिश रायलायबाबो बुजिग्रा जाबाय हिन्दी रायलायबाथ' बुंखानो नांला मा भाषा रायलायबाबो बुजिनाय नङाब्रा आच्छा बार' थाइबानि लारु मा सानलायखो नोंलाय आंथ' मिटिंनि थाखाय आङो गुबुन मानसिजोंसो रायलायदोंमोन अब्ला मानोथो नोंलाय I can't talk with right now होननानै बुंदों आं नोंजों दा रायलायनो हाया होननानै मानो बुंदों नोंथ' दस्रा सिख्लाजोंसो गोसो थोलायदोंहाय मानो दस्रा सिख्लाल' सानबाय थायोब्रा हांग्रि सना आंहा मिटिंनि थाखाय रायजोफोरा आंखौ बिराद मोजां मोनो बेनि थाखाय सेंग्राबो हरो सिख्लाबो हरो गथ'बो बोरायबो हरो बुरैबो हरो आं गासैखौबो समान नोजोरजों नायनांगौब्रा नों जेबो बुजियालै I'm not understanding, huh? You are always right. I'm always wrong. What is this behavior, Omaraza? What is this nonsense? जामायला माइसि रोंब्रे खोब्रा सना आंनि फिथर आंनि जिउ आंनि ददेरे आंनि नायल' जायल' बिखा आंनि बिख्लो आंनि बरफनि बिबार नोंनि अनगा बे जोनोमाव रावबोआनो गैया आंनो नोंखौ I love you आंनो नोंखौ I miss you आंनो नोंखौ गासिबो बेनिखायनो नों दस्रा सिख्लाजों आंखौ लाइन मारिदों होननानै दासान दे बिदिबालाय आं अफिसाव थांनोसै सोरजों रायलायदों आं मोजाङैनो मिथियो हमना मोनफ्लांबाथाय बे बाराव आङो गाराहाय बेखौ बबेनि आंखौ थगायबाय थाग्रा बे जाम्बि नंनानै
बानलु बेदां आं नोंनि थाखाय जोबोद स्पेशल पनिर संनानै लाबोदोंमोन हायोब्ला अननानै जादो सिखिरि आंनि थाखाय जे नों एसेबां खस्थ' खालामदों बेखौ आं रेसपेक्ट होयो नाथाय आं जेबो जानो गोसो गैया जागोन दे बानलु बेदां आं मिथिगौ नों जापानाव थांनो नागिरदों नों मानो जापानाव थांनाय खोथाखौ थगायनानै थाइलेन्ड होननानै बुंदों आं बेखौ बुजियासै नाथाय आंनि सायाव फोथायनाय लाखि बानलु आं नोंनि गासैबो डिसिसनखौनो रेसपेक्ट होगोन आरो आं नोंनि खामानियाव जेबो हेंथा होआ बेनिखायनो नों आंखौ फोथायनो हागोन बानलु मालाबाफोर नों माबाफोर खैफोदाव गोग्लैयोबा आं फिजिकेलि नोंखौ जेबो हेफाजाब होनो हायाब्लाबो आं नोंजों इमोसनेलि जेब्लाबो नोंजों लोगोआव दं थेंक इउ बानलु बेदाङा आंखौ थेंक इउ बुंदों बेथ' मालाबाबो रावखौबो थेंक इउखौनो बुङा वेलकाम बानलु आच्छा सिखिरि अब्ला आं थांनोसै नोंबो मोजाङै न'सिम थांबानो जाबाय आरो गारिखौ मोजां सलाय नों जोबोद स्पिडआव सलायो मा बिदिब्ला नों दहायनो बुंनो हागौमोन ना जेबो नङा नोंनि ड्राइभिं स्किला गाज्रि नङा नों कारखौ मोजाङैनो सलायनो रोंगौ मानो होनबा गोबाङानो हिन्जावसाफोरा मोजाङै कारखौ सलायनो रोङा नाथाय नों बैसोर बायदि नङा नों जोबोर मोजां कार सलायनो रोंगौ आं नोंनि कार सलायनायखौ मोजां मोनदों थेंक इउ बानलु अके बिदिब्ला आं थांनोसै वान सेकेन्ड बानलु जुदि जापानाव थाङो अब्ला जोंलारिखौ लोगो मोनोब्ला आंनिफ्राय हाय होनबानो जाबाय नायनोसै मा जायो बाय बाय बानलु बानलु बेदां नोङो जोंलारिखौ एसेबां गोसो थोयोना जायनि थाखाय न'आवबो थगायनानै नोङो जापानाव थांनो नागिरनाय मानसिया थाइलेन्डनि मुंखौसो लादों बे जोंलारिया मा एसे लाखि बानलु बायदि मानसिया जे बेखौ गोसो थोयो बानलु बेदां जायखौ जों हास्थायो बेखौ गुबुननि जाजानो मालाबाबो लुबैया अब्लाबो आं नोंखौनो अराय सम हास्थायबाय थागोन बानलु अराय सम आइ लाभ इउ बानलु आइ रियेलि लाभ इउ जापान फारसे थांनो ओंखारबोबाय मिथिया फैबाय थानाय समा आंनि थाखाय मा खौरां लाबोगोन नाथाय जोंलारिनि प्रटेक्टनि थाखाय जोंलारिनि साखाथियाव जेब्लाबो थाबाय थानांगोन बे खामानिखौ जोंलारिया मोजां मोनाबो जानो हागौ नाथाय आं जोंलारिखौ मालाबाबो हारसिङै हगारनो हाया एन्टनिय' बिमायाबा मा साजा होगोन बेखौ आंथ' दाबो जेबो मिथिया अब्लाबो जोंलारि नोंनि खाथियाव फैगासिनो नोंथाङा दुस्थ' खामानि मावाखै मिसेस दाउस्रि देलाय नोंथाङा क्राइमसो मावदों आच्छा पुलिस नोंथां नोंनाव मा प्रुफ दङ जे आं क्लिअ'पेट्रानि जौ बथलखौ बुख्रुबदों होननानै बेसो आंखौ हर सान उन्दुनो ओंखारै खालामनानै दोनदों सिमां मानि मालाबा दायनि जानानै आंखौ सिगिफैयो बेसो आंनि फिसाजोखौ खानाय साबथिंनानै बुदों मानजा जालायहोदों आंखौबो होसोयो बिनि मानसिफोरा सम अब्ला क्लिअ'पेट्रानि सायाव आंसो एफआइआर होनो हायो मिथिबाय दे एफआइआर लिरदो मानो होनोब्ला क्लिअ'पेट्राया नंनायनि नङिनि आंखौ मानहानि खालामदों बेनिखायनो नोङो क्लिअ'पेट्राखौ सेक्सन 499 आइपिसिआव नोंथाङा साजा होनांगौ आंखौ नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय आंखौ लाजि फोनांनायनि थाखाय 2 सालनि साजा होनांगौ आरो जुर्माना होहोनांगौ क्लिअ'पेट्राखौ मानहानिनि केसखौ फोरमान गैयालासिनो होनोबो हाया होननानै मालाबा समाव आरो बेनिखायनो आङो प्रुफ लानानै फैखादों मिथिबाय आंनाव भिडिअ दङ क्लिअ'पेट्राया आंखौ माबायदि धमकि होयो बेनि मानसिफोरा आंखौ मा बुङो आरो सिखाव होनलायलाङो माबा दुखियाबो होनलायलाङो बियो खालि दुखियाल' होनबाय थायो बेनिखायनो मानहानि आइपिसि सेक्टर 409 500 लगायनानै होथारदो बाला बोसोरनैनि जेल नङाबा जुर्माना आरो बे जुर्मानाखौ आंनो होहोनांगोन मिथिबाय नोंनाव इसेबां ल'नि नलेज दङ ना नैबे दाउस्रि देलाया ओरैनो जार्नालिस्ट जाखादों जेबो फोरमान गैयालासिनो क्लिअ'पेट्राया आंखौ मानहानि खालामनो हायाथ' लोगोसे आंखौ फाव फान्दायनानै गावनि जुमाय बथलखौ देख्रुबदों होननानै बुंनो हाया अबेसे जौ बथल दङना बिसा दखान होयो नोंसोर मानो हमा नोंसोरलाय बहा हमनो माहाजोन मानसिफोरखौ जेबोखौनो होनो हाया मानो होननानै बुङोब्ला दुखिया मानसिफोरखौसो बुख्रुबहोयो नोंसोर गामिनिफोरखौसो नङा होमबा खोथाया बिदि नङा बिदिनो खोथाया आं क्लिअ'पेट्रानि जौ बथलखौ बुख्रुबाखै क्लिअ'पेट्रायासो आंनि खिथु जागासिनो हाबां नोंबो बुङा मानो जेराव फोरमानानो गैया बियो एलिगेसन लगायनो हायाना दाउस्रि देलायखौ मानो होननानै बुङोब्ला दाउस्रि देलाया दासिमबो फोरमान होनो हायाखै जे बै सानखालि बियो बहा दङमोन क्लिअ'पेट्रा बिथाङा बुंनाय बायदिब्ला बियो जेब्लाबो क्लिअ'पेट्रानि सम्पथिखौ नोजोर होयो होननानै जों मिथिना मोन्दों बिनि सम्पथिखौलाय मानो नोजोर होनांगौ जाखो राननानै थागोन आं
बिबायनानै जागोन गोनां जायोब्ला आंनि आथिं थोंसेखौनो दानफायनानै आल्ला के नाम पे कुछ दे दे रे बाबा होनगोन आं मिथिबाय अब्लाबो आं क्लिअपेट्रानि बियो एथा बाथ्रा सम्पतिखौ नोजोर होआ मिथिबायना बालनि आखाइ दं आथिं दं आंहाबो मिथिबाय प्लिज नोंथां जेबो फोरमान गैयालासिनो दाउस्रि देलायखौ बेफोरबायदि सोंनाय फिननाय खालामबाय थानो हायाथ' एबा जुदि आंखौ ओरैनो दाय गैयालासिनो बेवहाय लाबोयोबा आंनावबो उकिल दंसै नोंजों उकिलासो रायलायनाय जासिगोन बेनिखायनो दाउस्रि देलायखौ जेबो दाबुंसै दाउस्रि देलाय थौदो सार दा मा खालामनो दाथ' दाउस्रि देलायजों लोगोसे दुरलाय एमएलएनि बिहामजोआसो फैबावदों अब्ला जों खामानिखौ सानै हयै मावनाया मोजां फारसेथिं दुरलाय एमएलएनि बिहामजो आरो फारसेथिं क्लिअपेट्रा आरो मिस्टार बसुमतारी फारसेथिं मोसाबा फारसेथिं जिबौ सार जोङो खोथाखौ फोरमान गैयालासिनो जेबो खामानिखौ मावैयानो मोजां जागोन आंबो बेखौनो सानदों बेनिखायनो क्लिअपेट्रा मेडामजों खेबसे रायलायहैनांसिगोन येस सार आं दसे उनावनो थांगोन थांबानो जाबाय